आं माने बिराद खुसि आरोना आं दिनैबानो ओरैबायदि खुसि मोनदों आरो नोंथांमोन आं मा बुंगोन आरोना बाबारे बाप जोंफोरबायदि सेंग्राखौ मोजां मोना एसेबां हेन्डसाम गाज्ला सेंग्राफोरखौनो मोजां मोना बै साला गोसोम गोफा बेफोरखौसो मोजां मोनहैयो आरोना दा मा मोनदों बिनि रिजाल्टखौ जोंखौ बासिनाया जों बर' सेंग्रा जों एसेबां गाज्रि गोसोनि मानसि नङा मिथिबाय डाइरेक्ट सिदा बुंखायो आरो आंनो सासे मानसि मेसेन्जाराव भिडिअ हरदों बिनि ससे क्लिप आं बेखौ सिख्लाफोर मिथिबायना मैया नुबायना मैया मा जादों हारसा हौवाजों हाबा जानायनि माने गासिबो रावबो दुखु मोनाखै आरोना बर' सेंग्राफ्रा रावबो दुखु मोनाखै गासिबो रिप इन पिस होनानै माने रावबो लिरनानै होयाखै मिथिबायना गासिबो मोजांसो मोनजोबखादों मानो होनोबा माने बर' सेंग्राफ्रा ओरैनो दं बिराद मोजां मोजां दं आरोना बर' सेंग्राफ्रा मानो नुवा नोंसोरो दा बे हारसा हौवाजों थांनानै मा जाखो बुथार जाबाय कालास ओमफ्राय सोर मोजां होनगोन ओमफ्राय बुंलाय जुदि बर' सेंग्राफोरजों जुदि थांनानै जुदि बेफोरबायदि जायोमोनबा सापर्ट होगौमोन मिथिबायना होआ नङा होगौमोन मानो होआ जानो जुदि बर' सेंग्रा जुदि गावनि जुदि जाथिखौनो सोरबा बिदि खालामोमोन मानो होआ धरना होगौमोन दा सोर होखो रावबो गैया बेलाय गुबुन सेंग्रा मोजां मोनग्रा नोंसोरो आरो नुबावगोन सिगांनिफ्रायनो नुगासिनो दंखायो किन्तु सुद्रायनोबो होगासिनो रावबो सुद्रायाखै रावबो नङा माने बे खायसेफ्रा आरोना आं बिसोरखौ जों दा आरो बयबो आरो दा सानलाय मिथिबायना आरो दाबो सोरबा जुदि मोजां मोननो नागिरदों एबा क्रास दं एबा मोजां मोनलायखानाय साबधान काहले रावबो मोजां होना मिथिबायना मानोना बेफोरबायदिनो जायो आरोना रावबो सापर्ट मोना जुदि रावनिबो सापर्ट मोना जुदि गुबुन हारिया जुदि गावनि जोंनि बर' जाथिखौ जुदि लाङो जुदि गुबुन हारिनि जाथिखौबो जुदि जों बर'आ लायो अब्लाबो बे गुबुन हारियाबो होनाय नङा मिथिबाय दा बोरै मोनदों दा दुखुआ सोर जादों जों बर'आ जायाखै जों बर' माने जों सेंग्राफोरा जायाखै खायसे जादों जानो हागौ बिराद खम किन्तु आं हले जायाखै दे बुंखायो आं हले जायाखै आं 100आव आं 1% आं दुखु जायाखै आरोना आं मोजांसो मोनदों आं खुसि मोनदों एसेबां बालनदायनो थांनानै दङ नैबे आलुआ किन्तु रावबो लाग्रा गैया दा मा जादों नैबे आलुजों आलुआ माब्लाबाबो आरोना रावखौबो मार्दार एबा दिनैसिम रावखौबो रायफोराखै मिथिबायना गावनि जायबा सिगांथ' दंमोन जिब एसेबां मोजां मोजां बर' सेंग्राफोर गोलैनानै दङ नुवाखै आरोना नायसनाखै फैसा नांगौ गुबुन हारिफोरखौ मोजां मोनो नंगौना नङा फैसा दं सानो मा जायो खालि फैसाल'जों मा जानो जुदि अननायानो गैयाबा जुदि नों फैसाखौ आम दामि लानानै मा जानोलै जुदि अनलायनायानो थायाबा मा जागोन फैसाल'जों अबेबा थांगोन टाउनफोराव बायदिसिना बायनानै लाबोगोन गारिजों बेरायबोगोन उनाव न'आव फैनाय दुम दांखाल नांलाय खमलाय मा लाब दङ जुदि ओंखाम बोथिखौनो जुदि सानसेयाव मोनजायाबा अब्ला मा लाब दं बुंलाय सिख्लाफोर एसे सुद्राय बुजि नाजा मिथिबायना जों बर'फ्रा मिथिबायना रावखौबो बिदि खालामफेराखै आरोना बुनाय बुथारनाय बेफोरबायदि खालामफेराखै मिथिबायना बेलेग जाथिखौ लाबोनानै खिन्थु बेलेग जाथिफोरासो बर'नो हिनजावखौ गोसोथोनानै आरो बे 100% बे हिनजावनिनो गलति आरोना आं हौवाखौ आं गाज्रि बुंनो थाखाय बे हिनजावनिनो गलति मानोना नुखादों मानसिया सिगांबो बे मैयानिल' जाथाय नङा बे सिगांनिफ्रायनो जाबोखानाय स' मिथिखायो नंगौना नङा बेयाव दा मा बुंबावनो स' आं बेखौनो दा आं बारा गोबाव बानायला भिडिअखौ सोरबा जुदि गोसोथोनानै दंबा बेलेग गुबुन जाति एसे नायै हयै नङाबा नोंथां खालि बेल' नङा नोंथांजोंबो जानो हागौ हले मिथिखा बेनो आरोना